हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय बे जाहैबाय आसाम टेट स्पेसियेल 2026नि जिहेथु बेयाव पेपार 2नि बर' बेनिफ्राय लाबोनो नागिरदों दा बर'निफ्राय जों नुनो मोननाय जागोन अब्ला जों बाहाय सिगांनिफ्रायनो बानायबोगासिनो थाखादों नोंथांमोना नायनो हागोन दा बेयाव आङो लागोन नैबे बर' हांखो हालानि सायाव दा बर' हांखो हालायावनो गोबां दङ गोबां गोलाव गोबां चेप्टार फरायनांगौ जानानै फैयो जोङो बेवहाय बाहाय दं फार्स्टआव हांखोनि सिनायथि दङ बेनिफ्राय गारां रिंसार खौरां रिंसार गारांनै रिंसार रिंसार जरा रिंसार जथाय हांखो जथायनाय दाजाबनाय हांखो दाजाबनाय बेफोरो मोनफा मोनफा क्लास जालांजोबगोन दा बिनिफ्राय आं फार्स्टआव लागोन हांखोनि सिनायथिनि बेलायाव दा हांखो आरो रिंसार बिनि गेजेराव फाराग दङ हांखोखौ जोङो एलफाबेट होननानै जिहेतु बुंदों रिंसारखौ जोङो फनिम जिहेतु बुंनाय जादों दा नैबे बेलायाव रिंसारनि बेलायाव थांथ'नाय नङा मानोना गलमाल जागोन आरो मोनसेयानो गारां हांखोआनो एबा हांखोआनो जोबोर गोलाव दङ बेखायनो हांखोखौनो लाग्रोगोन बेनिफ्राय नैबेफोर रेड मार्क होनायफोरा गोबां भिडिअ जाखांखांबाय बिसोर नोंथांमोना नायनो हागोन प्लेलिस्टआव थांनानै दानिया जोङो नायदिनि नैबेयावहाय मा हांखोनि बेलायाव गारां हांखोखौ लानि गारां हांखोफोरा मा एबा गारां हांखोनि सायाव नायनि गारां हांखोनि सायाव नायाव गारां हांखो होननाय लोगो लोगो जोबानो अ जिहेतु जोंनाव दङ बेयावनो सिम्पल जोब्बाय बेखौलाय मानो क्लास लानो जों सानो गोबाङानो इगनर खालामो नाथाय बेयावनो मार्कसआ दानजाजोबगोन मानो होनबा गारां हांखोनि बेलायावनो गोबां आयदा हाबनानै दङ ओंखायनो आं गारां हांखोखौनो मोनसे लाबोदों भिडिअ बेयाव जोंना 4 पेजनि नट्स नोंथांमोननो लाबोदों बेखौ नायदो अब्ला गोबाव खालामाजासे नायदिनि दा बिथङै हाबलाङोबा नुनो मोननाय जागोन खनायाव बबे खनायाव मा दं मा गैया दानिया नायदो गोबाव खालामाजासे नायदांनि बर' गारां हांखोनि सायाव दाना हांखो हालायाव खौरां हांखोबो दंमोन नङा होमबा खौरां हांखोखौ उनाव मोनसे चेप्टार लानाय जागोन नैबे चेप्टाराव जागोन जोंना बे भिडिअआव गारां हांखो दा गारां हांखोआ जोंना मा गारां हांखोआ जोंना मा हांखोखौ जोङो बर'फोरा देबनागिरि हांखोखौ जिहेतु लाबाय दा बे देबनागिरि हांखोनिफ्राय जोङो 11टा 11टा सेलेक्सन खालामनानै लाबोनाय जाबाय गासै बेनो जोंना बर'नि गारां हांखो बेलायाव हांखो होनबा बेनो थांबाय दा रिंसारनि बेलायाव आलदा रिंसारखौ आं उनाव खिन्थाबाय थागोन रिंसारा जाहैबाय जोंना 6 बेखौ उनाव खिन्थागोन रिंसारनि आलादा क्लास बेखायनो बेयाव रायलायजायाला बेयाव मिक्स आप खालामनो नाङा दा बर' हांखोनि नायनोसै बेखौ जोङो दाना मिथिखाबाय अ आ इ उ ऋ ए ऐ ओ औ गोबाङानो फरायो गोदोनि इन्सपायार असमिया इन्सपायार जानायबा अ सराया हरसै दोरगै होनोमोन नाथाय हरसै दोरगैथ' नङा हर्स इ दीर्घ इ बिदिसोमोन दा अब्ला जोंनो बेखौ नांला जेखि जाया मानो गारां अ गाराङा गारां इ बेबायदि होनगोन नङाबा गारां अ गाराङा गुसुं इ गोलाव इ बिदिबो होनगोन सोरबाया अ आ इ उ ऋ ए ऐ ओ औ बेबायदि सिम्पोलबो फरायनो हागौ फरायनाया जेबो अरजाया फरायनाया जोंनाव फैया दानिया नायदो दिनै लेङाइ महर एबा आखार एखारफोर गुबुन मोनसे महरफोर जेरै जाय नायदो अब्ला अनिया अखार बेयावबो मोननै सोरबा आखार सोरबा इनि इखार इनि इखार इखार खारखार होननानै बुङो असमियानिफ्राय लानानै सोरबाया जोंना मा होनगोन बेखौ गुबैयै अनि लेङाइ महर आनि लेङाइ महर इनि लेङाइ महर इनि लेङाइ महर उनिबो लेङाइ महर गोलावनि लेङाइ महर रिनि लेङाइ महर एनि ऐनि ओनि आरो औनि लेङाइ महर बेखौ बयबो हाखायो दानिया नायदो बेनिफ्राय फैनाय नैबे इम्परटेन्टआ जाहैबाय बाहायनायानो जोबोद गोनांथार बाहायनाया जोंना मा नायनोसै दाना बर'नि गारां हांखोफोरनि बाहायनाय हांखोफोरनि गासिनो जे रिंसारनि खोथाखौ दालाबोथ' बाहाय गारां हांखो 11थानिखौ बाहायनायखौ आं खिन्थानो नागिरदों अनि फार्स्टआव दङ अ गारां हांखो अनि गारां हांखोखौ जोङो सोदोबनि गिबि गेजेर आरो उनाव बाहायनाय जायो मोनथामावबो जेहा जायगा दङ बिगिनिङावबो दङ मिडआवबो दङ आरो इन्डआवबो दङ दानिया नायदो अब्ला गिबियाव जोङो अखाफोर लादों नै अआ सिगाङावनो दङ जिरायदों गिबि बाहायनाय सलन्थाइ दङ नै सल' अखार नयतन्थ आखार इ सलन्थाइ गेजेराव दङ हाबनानै थालायबाय आरो दाउब' नायदो दाउ द आखार दा उ आरो ब गोजौ खमा अखार दाउब' होमबा लास्टआव थाबाय गथ'आवबो दङ नै ग' थ' गोजौ खमा एबा अखार बेयाव थाबाय लास्टआव थाबाय होमबा गिबि गेजेर आरो उनाव थाबाय दाना इम्परटेन्ट बाथ्राया जोंना मा गोथे महरा अआ गोथे महर हिसाबै माबोरै बाहायजायो दा गोथेया माखौ होनाय जादों नायदो नैबाव खेबसे खिन्थाना होनो नागिरदों आङो जायफ्रा थाखोमानानै थायो हाइड जाना थायो सोदोबाव नैबे नट्सआव नैबे नाय सिलेबासाव सोदोब दङ सोदोबनियाव थाङै थांनानै नैबे दं मा गोथे महर
गोथे महरखौनो जोंहा बुजिया, ओंखायनो गोथे महरनि आलादा क्लास लाबोगोन, बेखौबो लाबोगोन थख' थख' मोनफा मोनफा। दानिया जोंना अ गारां हांखोनि बाहायनायावबो गोथे महर थायो, बेखौ नोंथांमोननो आं खिन्थानो नागिरफादों। मानोना अनि बाहायनाय दङ लानाया जोंहा क्लासा। दा बेयाव नाय बेदर लिरबाय जों हमनानै ला, नङाबा मलम लिरगोन म ल म। बाहाय माबा मोनसे अनि महर दं नामा? गैया। म दं, ल दं, म दं। थिग बिदिनो बेदरावबो बयखार बे द र, बे द र, बाव अनि खुनु महर गैया। नाथाय बेयाव जोङो बेनो गोथे महर थाखोमानानै दंफायो बेवहाय माया? अआ। माब्रै थानानै दङ बेखौ नायदो। जेब्ला नोङो देबनागिरि हांखोजों लिरालाबा जोङो रमानजों लिरगोन, नायदो। रमानजों लिरबा बेदरखौ नायसै मा? बयखार बे ब लिरबाय बि, एखार लिरबाय इ, द लिरबाय दि, ओमफ्राय आर फैनांगौमोन, रआ आर फैनांगौमोन। नाथाय गेजेराव मा हाबनानै दं? नै अ हाबनानै दङ, बेदर। बे अआनो मा? बर'नि गारां हांखो अ, नैबे अखौ मा लानानै थाबाय? हाबफानानै थाबाय। जेलाना जों बेखौ मायाव लिरदों? रमानाव लिरदों, होनबा जों नुबाय। दाना लिंगुइस्टिकनि बेलायाव, राव बिगियाननि बेलायाव जोंना मा? रमानजों लिरनाय होना बेखौ रमानजों लिरा। मोनफा रावखौ जोङो बिजिरनो थाखाय मा? जोंना इन्टारनेसनेल फनेटिक एलफाबेट दङ। बे इन्टारनेसनेल फनेटिक एलफाबेटजों लिरोबाबो बेदरा बिदिनो थांगोन मा? थिग बिदिनो जेनेबा दाउमायाव मलम लिरनायाव म ल म लिरोबा इन्टारनेसनेल फनेटिक एलफाबेटआव मा जागोन? मआ जाहैबाय एमआनो, बेनिफ्राय म, एलआ जाहैबाय लआ जाहैबाय एलआनो, ओमफ्राय एम दंबावोमोन, बेबो एम म दंबावो एमआनो। नाथाय एम एल एमजोंथ' मलम जायाखैना। दा बेयाव जों मा होनगोन? अ बाहायगोन। इन्टारनेसनेल फनेटिक एलफाबेटआव अआ नैबे स्मल लेटार ए, आरो बेयावबो स्मल लेटार ए। मलम, मालाम जादों आरो मलम जाबाय नै। होमबा जोंना ए बाहाय अ दंमोन नैबे मलमाव देबनागिरिजों लिरनायाव, बे हाइट जाना दङ गोथेनानै। बेनिफ्राय बेयो जोंना नैबेहाय फनेटिक एलफाबेटजों लिरनायाव अआ ए महरा बेरखांबाय, बेनो गोथेनानै थानाय। क्लियार? बेखौ गोथे महर लाबा आरो मोनफिनबावगोन। मानोना दाजाबदाव महर, ओमफ्रायो मा होनो बेखेवफा दाजाबनाय, ओमफ्राय सिगां दाजाबदाव उन दाजाबदाव गासैयावबो हाइट जाना थाजोबो, गोथेनानै थाग्रा माखासे जोंनाव नेम दङ। बारनोसै आनि बाहायनाय। आया सोदोबनि गिबि, गेजेर, उनाव मोनथामावबो बाहायजायो, बेयो क्लियार। जेरै आदायाव नै आया सिगाङावनो दं, साजायाव स दाजाब आ गेजेराव हाबनानै दं, आरो मानजायाव नाय मआ दाजाब आ दाजाब न, ज'जों नाय ज दाजाब आ, लास्टआव ज'नि उनावहाय थाहैगोन। नै साजायावबो ज'नि उनावहाय थाहैगोन, एखे एग्जाम्पल। नाथाय बेयाव गोथे थाया। गोथे थानायखौ आं खिन्थाखांखाबाय मोनसेल' अनि। दानिया नायदो इ, गुसुं इनि बेलायावबो बेनो। गुसुं इयाबो गिबि, गेजेर, उनाव जागोन। जेरै इन्दि लिरनायाव इया हारसिङै बाहायजादों, आरो बिसि लिरनायाव मा? ब दाजाब सि, इया बाहायजादों। सिखिरियावबो स दाजाब इ, सिखिरि जानाय स दाजाब इ, नै ख दाजाब इ, र दाजाब इ, जोबनायाव बाहायजादों नै रनि उनावहाय। बे सियावबो बाहायजादोंमोन सनि उनावहाय इ, जोबनायावबो। गेजेराव एग्जाम्पलावबो बेखौबो लानो हायो, बेखौबो लानो हायो। ओमफ्राय जोबनायावबो नैबे सनि दाजाब इ, र दाजाब इ, आरो नैबे इन्दियावबो द दाजाब इ, बेबो जोबनायाव थायो। दानिया नायदो गोलावैनि बेलायाव। गोलावैनि बेलायाव जोंना गोसोआव लानांगौआ मा? गोलावैनिखौ एक्सट्रायाव सोङाबो जानो हागौ। गोलावैया मानोना जोंना बर' गुबै सोदोब, बेसिक बड' वार्ड लिरनायाव बाहायजाया। गुबुन लन एबा बर' लानाय, दाहार लानाय सोदोबफोरावसो बाहायजायो बर' रावाव। मानोना दाहार सोदोबबो जोंना सिलेबासाव दङ दे, लास्टाव नाय भकेबुलारि दङ एबा सोदोब बाख्रि दं, बेयाव नांगोन। मा माया दाहार सोदोब बेखौ गोसोआव थख' थख' लाथारनांगोन। दाना बे बेलायाव दङ नैबेहाय जोंना नायदो मा? गोलाव इनि बेलायाव गोलाव इखौ सोदोबाव मा होनदों? गिबि आरो मा? उन, बेयाव बाहायनाय बांसिन नुनो मोनो होनदों। गुबुन रावनि सोदोबफोरावबाबो गेजेराव नुनो मोननाय जाया फ्राय। बेखायनो नायदो इगोल लिरोबा इ सिगाङाव दङ, इसोर लिरोबाबो सिगाङाव दङ नै इ गोलाव इ, आरो सारि लिरोबा उनाव गोलाव इ दाजाबना दङ। नाथाय मोनसे बाथ्रा, जोङो देबनागिरि आरो रमान मोननैजों हांखोनि सोलायलायनाय बेखौ नायनाया लानाया गोनां, बुजिनानै लानो गोनां, जाहाथे लिरनो हायो। बेखौ नोंथांमोना नेटआव नाय। वाइ लिरोबा गोलाव इ बाहायो, डाबल इ थायोबा गोलाव इ बाहायो, बेखौ बांसिन नाय। दाना नायदो उनि बेलायाव जोंना नाय बर' सोदोबाव बाहायजागोन बेयो। गिबि, गेजेर, उन मोनथामावबो जागोन। उदां लिरनायाव उआ सिगाङाव दङ नै, दाउथु लिरनायाव गेजेराव दङ, आरो जोबनायावबो दङ थ उ,
जोबनायनि एग्जाम्पल आरो मोनसे लाबावदों नैबे बानलुआव ल दाजाब उआ लास्टआव दङ बे गोलावनि बेलायावबो बेनो मा जोंना बर' गुबै सोदोब लिरनायाव बियो बाहायजाया नाथाय बेयो सोदोबनि उन गेजेर बेफोराव बाहायजायो नाथाय गेजेराव बांसिन नुनो मोननाय जाया बेखौबो अब्लाबो मोननै एग्जाम्पल लाबोदों आङो गिबि आरो उननि उल लिरबाय नै उल सिगाङाव जिरायदों साधु लिरबाय नै उनाव धनि उनावहाय लिरदों बेखौबो मा रमाननि डाबल बाहायनायाव बांसिन गोलाव बाहायनाय जायो बेनिफ्राय नायदो रियाबो बर'आव जोंना मा गुबै सोदोब लिरनायाव बाहायजाया मानोना रिनि जायगायाव जोङो र इकार रि बाहायो बेखौ रिंसार लाबानो मिथिगोन दानिया नायदो दा अब्लाबो रि गारां हांखोखौ जोङो मायाव होनदों गुबुन रावनि सोदोब लिरनायाव जेरै ऋषि लिरनायाव बाहायगोन सोदोबनि सिगाङाव जिरायो नै आरो कृषि लिरदों नै बेयावबो गेजेराव जिरायदों नै क दाजाब रि जागोन जिहेथु ओंखायनो मा गेजेराव जिरायफाबाय खनि उनावसो थांदों बेनिफ्राय जोबनायाव नै मात्रि लिरनायाव म दाजाब आ दाजाब ट दाजाब रि थांगोन नै पित्रियावबो जोबनायाव थ दाजाब रि थांगोन गिबि गेजेर जोबनायाव मोनथामावबो जादों दानिया नायदो खौरां हांखोनि बे रिखौ दाजाबनाय महराव जोङो आन्दायो मोनसेया जाहैबाय आं खिन्थानि जारला बेखौ लिरनायाव ज दाजाब आ दाजाब र दाजाब ल दाजाबा होआलाबा ल होनानै गोजौआव ओरै रेप होयो र दाजाब होयो बेखौनो जोङो रि सानो नाथाय रिया माब्लाबाबो गोजौआव थाङा गाहायाव थाङो बेखौ गोसोआव ला बे गोजौआव थांनाया रआसो थाङो आरो बेखौ खौरां हांखो लाबा खिन्थानाय जागोन दानिया नायदो एआ सोदोबनि गिबि गेजेर जोबथा मोनथामावबो जायो बेखौ गोसोआव लादो एन्जराव जेरै फार्स्टआव दङ नै मिडिलाव दङ नै ग दाजाब ए दाजाब ज दाजाब ए लाइ गेजेर बाहाय दङ आरो जोबनायाव दङ नै ज दाजाब ए बेबो जोबनायाव दङ ब दाजाब ए दाजाब ज दाजाब ए नै लाब जोबनायाव ए थाहैदों बेनिफ्राय ओइखौ नायदोलाय ओइआबो गोसोआव ला बर' गुबै सोदोबाव सिगाङाव बाहायजाया नाथाय गुबुन गुबुन सोदोब लिरनायाव बाहायजायो जेरै ओइलाम एलान बेफोराव नाथाय जोङो मा गिबियाव जिरायाबाबो गेजेर आरो जोबनायाव ओइखौ बांसिन बाहायनाय जायो जेरै बैग्रि लिरनायाव नायदो ब दाजाब ओइ लिरबाय गेजेराव हाबबाय नाथाय आबैयाव नायदो जोबनायाव थाबाय नै आ ब दाजाब ओइया लास्टआव थाहैदों मादैयावबो म दाजाबा द दाजाब ओइ थाहैदों मादै बेबायदि जोबनायाव थादों गिबियाव बाहायनाया गुबुन रावनि सोदोबाव बाहायो आथ' गिबि गेजेर आरो जोबनायाव मोनथामाव जायो जेरै ओंखाम लिरनायाव फार्स्टआव दङ नै सोदोब लिरनायाव स दाजाब नै गेजेराव हाबफाबाय आरो लास्टावनो ग दाजाब दाजाब द दाजाब नै दनि उनावहाय थाहैबाय नैबे गोदोआव लास्टाव जिरायलायबाय गिबि गेजेर आरो जोबनायाव थाहैबाय बे दाना औनि बेलायावबो बेनो मा गिबि गेजेर आरो जोबनाय मोनथामाव बाहायजायो जेरै औवा लिरोबा गिबियावनो थाबाय नै गेजेराव जोबनायाव थायोबा आबौ लिरबा जोबनायाव थाहैबाय ब दाजाब बेनिफ्राय आबौखौ होनोबा बौआ गेजेराव थानानै खौआ उनाव थाहैबाय नै लास्टाव होमबा गेजेरावबो हाबलायबाय नै एग्जाम्पल बेखौ लाबोदों गुबुनबो मोनगोन नागिरबाबो मोनगोन बेबायदिनो गोबांथार थायो बेहाय दानिया नायदो दाना नैबेयाव इम्परटेन्ट मोनसे बाथ्रा बाहाय गारां हांखोआवनो थांफाबाय गारां हांखोआवनो हाबना थाफाबाय बेयाव नुदों मा आ हांखोनि नेमखान्थि दहाय जोङो गारां हांखोखौ गुसेब बादि मोन्दोंमोन नाथाय गारां हांखोआव हाबनानै थाफाबाय आ हांखोनि नेमखान्थि दा बे आ हांखोनि नेमखान्थिया जोबोद गोनां बेखौ नायदिनसै बेबो बाहायनो हाबफानानै दङ ओंखायनो दहाय होनबाय थादों मोनफ्रोमबो पइन्टआनो गोरलै नङा नाय आ हांखोनि नेम गारां हांखो आरो गारां हांखो आजों सोदोबाव मोननैजों खाथि खाथि जथायनानै थाया होनदों खाथि खाथि जथायनानै थाया होनदों दा जोंनो गारां हांखो आरो इनि थाखाय खौरां हांखोनि मोननै सेमि भावेल दङ एबा मा खावगारां हांखो दङ जेरै जाय इअआ इनि थाखाय फैबाय इअ आरो एबा अवागब जायखौ बुङोमोन बेयो अनि थाखाय फैयो होनदों बेखौ ओंखायनो माने खावसे गारां हांखोनि केरेक्टार थानायखाय बेखौ खावगारां हांखो बुंनाय जायो जिहेतु सेमि भावेल इंराजियावबो जेरै वाइ आरो डाब्लिउ आइनि जायगायाव मा फैगोन वाइ ओमफ्रायो अनि जायगायाव मा फैयो डाब्लिउ फैयो बांसिन बेबायदि इंराजिनि बायदि थिग बिदिनो बेयावबो आरो आनि बेलायाव नायदों जेला खौरां हांखो गारां हांखो अजों आजों दाजाबनांगौ अब्ला आ महरा सोलायनानै अवागब आखार सेमि भावेल फैयो होनदों जेरै जोंनि दाउब द दाजाबा दाजाबु दाजाब ब दाजाब गोजौ अ थाइनि जोबनायाव दाजाब आ होमबा दाउब आ बेबायदि लिरबा बियो जाया होनदों बिनि जायगायाव
आनि जायगायाव मा फैगोन होनदों वाकब आखारसो फैगोन होनदों जेरै जाय मा होनदों दाउब'आ लिरनांगौबा दाउब'आसो जागोन होनदों दाउब'आ बेबायदिनो बे गथ' दाजाबा होमबा गथ'आ जाया गथ'आ जागोन होनदों बेबायदि बेखौ होनदों बेनिफ्राय इनि बेलायाव इ आरो आजों खाथि खाथि जिराया होनदों जेलाना इ थागोननो जोबनायाव होमबा आया जरायफाया जिरायफाया आया सोलायनानै इअ एबा सेमि पावेल खावगारां रिंसारथि इअआ फैगोन होनदों जेरै जाय सिखिरि र' दाजाब इ जोबनायाव इमोन बेजों आ सिखिरि आ लिरबा बेयो जाया होनदों जिराया सिखिरि आ सिखिरियासो जायो होनदों इअआसो फैगोन आनि जायगायाव सिखिरिया बे जायफ्रा ग्रामारखौ मोजां फरायो बिथांमोनहा मिथिखायो खिन्थु बुजायनाय मोननांगौ बेयाव साबसिन जायो ओंखायनो बुजायनानै होनाय जादों आरो ग्रामार बिजाबफ्राव मोनजोबगोनानो बेनिफ्राय उ आरो आनि उ आरो आनि बेलायाव नायदो उ आरो आनि बेलायावबो मा होनदों उजों आजों दाजाबनांगौबा आया आ महर मोना मा जागोन सेमि पावेल उआ फैगोन होनदों जेरै जाय मा होनदों लादु दाजाब आ लादु आ जाया लादु दाजाब आ औवा आखार फैनानै उ आखार फैनानै लादुआसो जागोन नैलाय लादुआ बे लादु दाजाबा लादुआ बे बेनिफ्राय आलु दाजाब आ आलुआ जानाय नङा आलुआ व आखारसो फैगोन आलुआ बे ओनि बेलायावबो नायदो ओ आरो आजों खाथि खाथि नैबे मोनसे बाथ्राखौ नाय मानो होथारदों बेखौ बेना नेगेटिभ नङा पजिटिभसो आरो आजों खाथि खाथि जेब्लाबो जिरायनो हायोसो ओनि बेलायाव ओनि उनावहाय इउ आखार आरो वाकब आखार बेखौ होनोसो मोना बेखौ गोसोआव ला जेरै जाय मागो दाजाब आ लिरोबा मागोआव लिरोबा मागोयाव जाया मागोआवबो जाया थाबाथाय आया फैगोन होनदों जेरै जाय मा होनदों सोरनिबा माबा मोनसे ओखार गोनां नाम नागिरोबा नुनो मोननाय जागोन जेरै जाय बोलो दाजाब आ लिरोबा बोलोआनो गैथारला जागोन आरो बोलोआनो गैया बोलोयानो इउ आखायाबो जाया वाकबबो जानाय नङा होनदों नैबे सिगांनिजों बियो उल्था ओजों आजों जिरायथारो बेखौ गोसोआव ला जिरायथारोसो बेनिफ्राय ए आरो आनि बेलायावबो जेलाना ए जोबनाय थागोन सोदोबाव बेजों आ दाजाबनांगौबा आया सोलायनानै इअ आखार फैगोन होनदों बेखायनो जेरै जायनो बेजे दाजाब आ बेजे आ जाया होनदों बेजेयासो जागोन होनदों ओइयावबो बेनो होनदों ओइजों आजों जिरायोबा आया ओइनि खाथियाव थायोबा मा आ महर मोना या फैगोन होनदों जेरै जाय मा आबैआ जायानो आबैया दा बेफोरखौ जोङो बयबो बिजाबाव लिरनायखौनो नुयो जिहेतु ओंखायनो जाहोयो बादि मोनदों आबैया नाथाय लिरगिरिफ्राबो हांखोनि नेम एबा जोंना बर'फ्रा लिरगिरिफ्रा मा होनो रावखान्थिखौ फरायसङा सोरबा बुंबा उल्थासो बुङो गावनि अहङैनो लिरो जायनि थाखाय दिनैसिम बर'नि हांखोआ स्र' जानानै फैयाखै आरो मेसिन लेंगुवेजाव सोनो हानाय जायाखै मेसिन ट्रान्सलेसनाव जेराव आथिखालाव मेसिन ट्रान्सलेसन खालामनो फैजोब्बाय हाजोब्बाय ओंखायनो जोंना बर'आ हायाखै दा बयबो अहङैनो लिरो ना बिजाबाव लिरनाय नुयो नालाय जोंबो नंगौ साननानै थायो नाथाय मा एगजामावथ' बेखौ नायनाय नङा एगजामाव जेखौ रुल जेखौ खान्थि बेखौसो चेक खालामगोन थख' ओंखायनो जोंहासो नायनो गोनां दानिया नायदो ओइ आरो आनि थांबाय औ आरो आनि बेलायाव नायसै दाना औ आरो आनि बेलायावबो नाय औ आरो आनि बेलायाव औ जों दाजाबनांगौबा आया आ महर मोना वाकब आखार सेमि भावेल फैयो होनदों नैबे वाया जेरै आबौ दाजाब आ आबौआ जाया आबौआ जागोन खादौ दाजाब आ खादौआ जाया खादौआ जागोन दहायनि एखे थाब बिब्दिनो गोलाव उ आरो आ दाजाबबाबो गोलाव उजों आ दाजाब जाया वाकब आखारा फैगोन होनदों जेरै साधु दाजाबा सादुआ जानो साधुआ जाया साधुआ जाया साधुआसो जागोन वाकब आखारासो जागोन होनदों थिग गोलाव इ आरो आजोंबो बेनो गोलाव इजोंबो आ दाजाब जाया इअ आखार फैगोन होनदों जेरै जाय सारि आ जाया सारि आ जानाय नङा सारिया इअ आखारासो जागोन होनदों रियावबो मा होनदों रिजोंबो आ दाजाबोबा आ जाया इअ आखार फैगोन होनदों जेरै पाट्रि आ जाया पाट्रि आ जाया पाट्रिया इअ आखारासो जागोन होनदों दानिया आजों आजोंबो जिरायनो हाया होनदों आया आनि खाथियावनो जिरायनो हाया होनदों बेयावबो आया दाजाबनांगौआ इउ आखार जागोन होनदों जेरै जाय आदा दाजाबा आदा आ जाया मानोना नै द आरो आ दंखायो दनि उनाव आ दङ आदा आ जायानो इउ आखार फैनानै आदायासो जागोन होनदों जेरै जाय मा
बिनिनो मादा दाजाब आ बा मादा आ जानाया मादाया जागोन। थिग बेबायदिनो साजा दाजाब आ साजा आ जाया साजाया जागोन होनदों। बे दानिया आनि बेलायावनो हांखोनि नेम दाजाब दा नि बेलायावबो खान्थि दङ। आबो नायदो आरो जों खाथि खाथि मा होनो जिराया होनदों। बेयाव मा जायोनो आ दाजाबनांगौ जायोब्ला महर सोलायनानै आनो महर सोलायनानै वागब जायो होनदों। वागब एबा जायो होनदों। जेरै जाय नायदो जाव जखाद जा बे जा जावमोन दाजाबनांगौ जाव जानांगौमोन नाथाय बिदि जायानो आ महर सोलायनानै वागब जागोन जावो जागोन होनदों। थिग बिदिनो दाउ दाजाबो दावो दैयाव दावनाय दाउ होनाखै दैयाव दावनाय दाउ दाजाबो दावो जानांगौमोन नाथाय दाउ जायालाबा दावो नैबे वागब उखार जायो होनदों। आ महर सोलायनानै वागब एबा जायो। आरो आवबो बेनो आ महर सोलायनानै मा महर लागोन होनदों। दहाय फार्स्टआव बुंखादों आ औवा बे आबो दाना नायदोलाय राय रा राय जानांगौमोन राय जानांगौमोन नाथाय रायोसो जायो होनदों ओखारसो। बिदिनो साजाय जाया साजायोसो जायो होनदों साजायो। दानिया खौरां हांखो खौरां हांखो आ गारां हांखो आ बेफोरजों दाजाबबा मा महर जायो बेखौ नायदिनि दाना। बावबो खौरां हांखोखौबो जोङो मा गारां हांखोआव सोफानो गोनां जादों। मानोना गारां हांखोआ खौरां हांखोजों जों दाजाबनायाव जोंना एसे आलादा जिहेथु। दा बेयाव नायदो जोंना मा मोननै महर मोनो मोनसेया उनासार एबा उनिसार आरो मोनसेया महर लाथारनाय। दा जाय सोदोबाव उनिसार महर लानानै दङ बेयो गारां हांखो आ आरो दाजाबोबा महर लाथारनांगौ जायो होनदों। जेरै जाय नायदो खौरां हांखोआ मा होनदों जेलाना उनिसार महर लानानै थागोन बेखौ जों दाजाबोबा महर लाफिनथारनांगोन होनदों। जेरै जाय नायदो आलं उनिसार लं आलं दाजाब आलं जानाय नङा होनदों। मा जागोन उनिसारा सोलायनानै मा होनो खौनो महर लाथारगोन होनदों आलङा बे। बिनिफ्राय एखे रोखोम जोंबो जेलाना उनिसार महर लानानै दङ नै लों दाजाब उनिसार लों जाना दं। नाथाय बियो जों दाजाबोबा लों जाया होनदों। आनो उनिसारा महर मोनथारनानै लोङो बेबायदि जायो होनदों। थिग बिदिनो मा होनो अरा जोङो बा जों जानाय नङा जोङो जागोन उखार जाहैगोन उनिसारा जाहैगोन। दा बे खौरां हांखोनि आखुथायावबो बेखौबो मोनहैफागोन। नाथाय गारां हांखोजों दाजाबफानायनि थाखाय जानायनि जाउनाव बेखौ बेबायदि बुंनाय जादों। ओंखायनो बेखौ होफानाय जादों। दानिया बेखिनिमोन गारां हांखोनि बेलायाव जोङो इसिबां नांगौ बेखौ खिन्थानो हाबाय बायदि मोनदों। मोनसे मोननै थालांबायदोंबा नोंथांमोना अबेबा मोनोबा नायनो हागोन आरो आं गोसोखांफिनोबा बेखौ गारां रिंसाराव सोफानानै होनाय जागोन। दा बेखिनिमोन गुबुनफोरनोबो सेयार खालामनानै हो। गारां रिंसारखौबो बेबायदिनो पेराग्राफ मोनसे पेज मोनसे एबा सेप्टार मोनसे लानांगोन। खौरां रिंसारथिखौबो एबा खौरां हांखोखौबो बेखौ सेप्टार मोनसे लानांगोन नङाबा गोरोबनाय नङा हानाय नङा। ओंखायनो बेखिनिमोन गोलावद्राय जायो एसेनोसै गोजोन्थों।